first time experience बेखौहाय जोंना जिहेतु दिनैनि माराथन बेखौ NCC आ आयोजन लादों NCC नि आन्डाराव बियो थ' गोबां दाब जायगानिफ्राय बयबो हौवासा हिनजावसा फंबाय बिनानावमोना बाहागो लाफैदों दा आंबो बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आलासि हिसाबै थेंक इउ नोंथाङाबो खारदों आंबो ससे खारबाय औ खारन आंबो एसे स्पर्ट्सआव दंखायोमोन नालाय आङो खारनाय बारनाय बहुत इन्ट्रेस्ट आरो आसाम आरो बड'लेण्डनि अनगायैबो माखासे रायजोनिफ्राय बेयाव NCC केडारफोरा बाहागो लानाय मोनदों खौसेयैनो बिथांमोनखौ खारनाय नुनो मोनदों येस बयबो दाब जायगानिफ्राय फैनानै खौसेयैनो खारदों बेवहाय जोंना फुल माराथन हाफ माराथन बेनिफ्राय मोनसेया 5 किल'मिटारमोन नामा थार्ड माराथन बेनिफ्राय पान टाइमबो दङ पान टाइम माने बेखौहाय ज' जाजाय खारगोन नामा आंबो फार्स्ट टाइमसोथ' दा नायनोसै बिराद मोजां मोनदों बहुत माने मा दङ बेखौ नायनो एक्साइटेड आङो ओरैनोथ' मिथिनायाव जोंना आनैया सिस्टाराबो सफैनानै दङ थ' बिनि मिउजिक श'खौबो नायनोसै बहुत एक्साइटेड बिथांजोनि मिउजिक श'खौबो लाइभ नायनो थाखाय माने फुंबिलि सम प्राय 4टा समनिफ्रायनो खोब सेंग्रा सिख्ला जायनो माने बे हाबाफारियाव बाहागो लानो गोसो गुदुं बिथांमोनखौ फुंनि समावबो नुनो मोनदों औ थारैनो गोबां गोजाननिफ्राय फैनानै बा सोरबाफोर खायसेयाथ' मैयानो फैनानै थाफैनायखौ आं मिथिनो मोनदों गोजाननिफ्रा बेवहाय माराथनाव बाहागो लानो थाखायनो दा आङो बिथांमोननिसिम बेखौनो बुंहरगोन जे बिथांमोना बेबादि एक्टिभिटिसखौ लाखिबाय थाथों अब्लानिया माने फिउचारावहाय जायफोर स्पर्ट्सआव इन्ट्रेस्ट दङ बा जब बायदिसिनायाव बिथांमोना माने मोजां स्कप थाहैयो आरो मोजां मोनसे खथा माराथननि सार्टिफिकेटआ बहुत खामानि होयोथ' फर्स्ट लाइनावहाय डिफेन्सआवहाय जायफोर आसाम पुलिस बा एनि फर्सआव आरो ना आसाम पुलिस बा BSF होन आर्मि होन बहुत बेफोराव माने माराथननि सार्टिफिकेटआ खामानि होयो आरो आंनि मिन्थिनायावथ' आङो दिनैसिम नुबोनायाव 5 मार्क्स प्लास जायो आरो ना बेवहाय बहुत खामानि होयो बे सार्टिफिकेटआ बेखायनो आङो फंबाय बिनानावफोरखौ आङो खावलायगोन नोंथांमोनाबो बाहागो लाफै बयबो बिनिफ्राय सार्टिफिकेटखौ लानानै फिउचाराव बहुत खामानि होगोन बेखौनो आङो खावलायहरबाय